हेल' लोगोफोर आरोबाव मोनसे भिडिअ लाबोनाय जाबावबाय नोंथांमोना नैबे स्क्रिनाव होनाय सावगारिखौ मिथिखाबाय आरो बिथाङा बर' हारिनि सासे मोजांथार कमेडि खालामग्रामोन बियो बिथाङा बै समावहाय एक्सिडेन्ट जादोंमोन बे एक्सिडेन्ट जानायावनो जानो हागौ बिथांनि देहाफोराव माखासे इफेक्टफोर जाबाय जानो हागौ जानो हाया दा खुनुरुखुम रायलायो जुस लोंलाबायनानै थायो नेबाव नांदों ओमफ्राय नैबावबो मोनसे आघात दङ नै सिङावबो ओमफ्राय ओरैहाय आथिङा मिजौबाय थायो आंनाव बिराद थै गदों बिनि थाखायनो आंनावहाय दा स्ट्रेंथआ खम जादों आरो जानो हाया दा आरो बेल' नङा मानसिनि जिबना बे संसारावहाय दानो दं दानो गैया माब्ला मा जालाङो बेखौ रावबो बुंस'नो हाया बे गासैबो इसोरनिसो इस्सा बिथाङा मैया दाख्लै बेसेबां समायना रमायना बेसेबां खुसिमोन दिनै बिथांनि जिउआ अबथिरा गोमानानै थांबाय दायो जोङो बेखौ नागिरनानै मोनला नाथाय बिथांनि जि फाव दिन्थिलांनाय बे गासैबो मोनसे मुसुखाफोर बायदि जानानै थासिगोन जोङो मिथिगौ बिथांनि मुङा रामसिं गेटला होननानै जोङो मिथिनो मोनदोंमोन बयबो मोजां मोनोमोन बिथांखौ आरो बिथांनि कमेडिया मोजांमोन मा जालायखो फाग्ला नोंहालाय बे थिखोनो हायैखौ नुवाखै आरो हमफा फैलाबो नुवाखै नोङो आंहा खामानि मावनायखौ आंहानोबा सोलाबाखै अ मालायखौबा खब खेव खेव बुंनो हागौ नोङो फाग्लायाबो फुजायाव लांफाया नोंखौ नै थांगोनबासो आं नोंजों आरो मालाबा माइ हाननायावनो लोगो लाना नांखालाबो दे नोंखौ एबारनिफ्राय फाग्लायाबो थिखोफाया नोंजों